मे दाननि 3 अक्ट' गोजोन मोनाबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। अन्नानै चेनेलखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो रादाबखौ खोनासंनानै लादोनि। गाहाय रादाबाव दङ गुवाहाटी खानापारा थानानि इजिपिडि आरो बशिष्टा थानानि असि दिम्पल गयारी बिथांमोननि नाजानायावहाय सुलु लानानैहाय नायगिरनायावहाय 6 कौटि रांनि ड्राग्स बोखांनो हानाय जायो। 765 ग्राम ड्राग्सजों लोगोसे 4 दायनिगिरि एबा ड्राग्स फालांगिरिफोरखौबो एरेस्ट खालामफानो हानाय जायो। बिसोरनि मुंखौ फारियै मंगल रंहां, केलिन, मानिक इंथे आरो ध्रुबज्यति बरा होननानै मिथिनो मोननाय जायो। दा बिसोरखौ गुवाहाटी जोबथेसालियाव जोबनानै दोननाय जाबाय आरो दा बे ड्राग्स फालांगिजों थानाय सुबुंफोरखौबो नायबिजिरगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि आसाम रायजोनि शिबसागर ओनसोलनि फाथर गामिनि अमृत गगैआ गावनि अनजालि बिसिखौनो गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारनो नागिरदोंमोन। बिसिनि मुंखौहाय रिंकु गगै होननानै मिथिनो मोननाय जादों। रिंकु गगैनि फोरमायनाय बायदिब्ला सानफ्रोमबो जौ लोंनानै न'खराव असान्ति दुम-दाखाल बिसिखौहाय बुदलाबाय थायो होननानै फोरमायदों। दा अमृत गगैखौ हमनानै आसाम पुलिसा जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। अन्ध्र प्रदेशनि राबाली गामियाव सासे उदैयाव गथ' गोनांखा हिन्जावफोरखौनो 3 दुस्थ'खारि लंफट सुबुंफोरा बिसायखौहाय हामला खालामनानै बुनानै गालांनानै बिसिखौहाय हाग्राबारियाव लांनानै जबरदस्ति जिनाहारि खालामदों। हिन्जावनि बिसाय फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो नुवा नुस्लाबा खर'आव थां बुनानै गालांदों आरो हामला खालामनानै गालांदों। बिनिफ्राय बिसिखौहाय जबरदस्ति हाग्रायाव बोनानै लांनानै जिनाहारि खालामदों होननानै फोरमायदों। बिसिनि मुंखौहाय बालु बयना कृष्णा 20 बोसोरनि आरो सासेखौहाय बालु कृष्णा निखिल होननानै मिथिनो मोननाय जादों। सानैबो 20 बोसोरनि, सासेनि मुंखौ फोरमायनाय जायाखै। बे हिन्जावनि बैसोआ 25 बोसोरनिमोन होननानै बिसाया फोरमायदों। दा बे लंफट 3खौबो हमनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आम आदमी पार्टीनि आफादगिरि अरविंद केजरीवालआ फोरमायदोंदि वार्ल्डनि देरसिन गिनेस बुक वार्ल्ड रेकर्ड खालामनो हानाय जाबाय। फरिखानि पेपार लिक खालामनानै गुजरातआवहाय बिजेपि सरकारा बिथाङा बे रेकर्डफोरखौ नुनानै गोबांथार सोमोनांदों होननानै खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला 2014नि गुजरात जिपिएससि गाहाय अधिकारी एग्जाम लिक, 2015नि तालाकी एग्जाम पेपार लिक, 2016नि मेन तालाकी एग्जाम लिक, 2018नि टेट पेपारनि लिक, 2018नि मुख्य सेबिका पेपार लिक, 2021 मायथाइनि हेड क्लार्क पेपार लिक, 2018 मायथाइनि क्लास 10 एग्जामनि पेपार लिक, काक्सा इउनिभार्सिटि पेपार लिक, सुरुल इउनिभार्सिटि लिक, बेफोर गासैखौ मोननानै दिनैहाय गुजरात बिजेपि सरकारा वार्ल्ड नम्बर 1 मुं खामायनो हानायखौ बिथाङा गोबांथार सोमोनांनायखौ मोनदों आरो बेबायदि बुंदों माब्लाबाबो बेबायदि रेकर्डखौ मोनफेराखैमोन। गुजरात सरकारासो दिनै मावनो हादों, गुबुन खामानिखौ मावनो हायाखै। दिनै बे खामानि मावनो हानायखौ अरविंद केजरीवालआ सोमोनांनाय फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि दीनानाथ बसुमतारीखौ मैया तामुलपुरावहाय बर' साहित्य सभानि गेजेरजों एरख'नाय जाबाय। सानसुमा खुंगुर बसुमतारीजों लोगोसे पिआइएल होनायावहाय मदद होनायनि आरो सागान होनायनि जाहोनावहाय एबा बिटिआर गोरोबथानि हेंथायै केस होनायनि जाहोनावहाय दीनानाथ बसुमतारीखौ थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरिनिफ्राय मैया सासपेन्ड खालामनाय जाबाय। नेशनेल पार्क दिहिं पाटकाइनिफ्राय 4 दंफां सिखावफोरखौहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमनो हानाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरो सिखाव महरै फरेस्टनि हाग्रानिफ्राय दंफां दानगासिनो दङमोन होननानै फरेस्ट बिफाननिफ्राय फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बिसोर 4 दंफां सिखावफोरनि मुंखौहाय बाबुल निर्मला, जिकिर अरां, साहिद शर्मा आरो थसेन बरा होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसोरजों लोगोसे दंफां हास'ग्रा गंसे मेसिन आरो गोबां दंफां थुख्राफोरबो हमफानो मोननाय जादों। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टनि फोरमायनाय बायदिब्ला गंसे पेपार गैयै आरो लेखा गैयै रेजिस्ट्रेसन खालामै गंसे
दंफां मिलबो बिथांमोनहा बोखांनो हानाय जादों होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। अन्नानै रादाबखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।